खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 6 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, साना गाहाम नङा। साननायखौ जाफुंहोनो गोब्राब नाजानांगोन। मावख'नि खामानिया मेंग्लिहोगोन। वृष राशि, गावनि गोब्राब नाजानायजों जाफुंसारनायखौ मोननो हागोन। गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन। गाहाम सान। मिथुन राशि, खामानियाव हेंथा नुजाथिनो हागौ। मावनाय खामानिया जाफुंसारनो गोब्राब जागोन। गोबां खस्थ' सैनांगोन। कर्कट राशि, गोसोनि लुबैनाय मुवाखौ मोननो हागोन। दुखुथिया सुबुंनि मदद खालामोब्ला बोर मोनगोन। समाजाव मुं जागोन। सिंह राशि, दायनि साजा मोनजानो गिगोन। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। साहस खालामना थानांगोन। कन्या राशि, गोबावनि उनाव गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनानै गोसोआ मोजां मोनगोन। गोजोननि हां लानो मोनगोन। तुला राशि, बिमानि लुबैनायखौ सुफुंनो हागोन। न'खराव रंजाखुसि थासारि जागोन। गाहाम सान। वृश्चिक राशि, गोसोआ जिंगाजों बुंफबगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो गोब्राब मोनगोन। साननायनि उल्था साना खारगोन। धनु राशि, खैफोदा उन उन गिदिंफानो हागौ। लामा दावबायनाय समाव सांग्रां थानांगोन। थांलाय फैलायजों देहाया लोरबां जानो हागौ। मकर राशि, थांखि गैयै दावबायनांनो हागौ। देहायाव सानाय सुनाय नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कुम्भ राशि, गोबां रांखावरि खहा जानो हागौ। गुबुनखौ नांगौनि बारा फोथायफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। मीन राशि, सिगाङाव मावबोनाय गोरोन्थिया गोसोखौ गोजोननाय गैयै खालामगोन। गोनो गोथो साननायजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।